Salamku. Nggak jalan. Tadi saya no nggak? Pula ikan dan tuh sepuluh kilo. Ya, mansku logo menghina mans zaga logo Aurani Aura beनिफ्राय जोङो सेलदा होननायाव पेपार फैनांनानै ओमफ्राय दा हल्दिया होननायसिमाव मोनफैनानै मानसिनो एसे जाहोबाय लोंबाय आरो मानसिया दा गोजोननाय थाबाय जोबोद मानसिखौ मोनफैनाय थाखाय नाजादों Sila nubai tidak दे दो दो पीस दे और एक पीस दे दो साल मोनो बिराद खस्थ'नि गेजेरजों खुनुरुखुम मोनफैबाय दा साननै हरनै